खन्थाइनि मुं सुबुंनि जिउमा। बे खन्थाइखौ सुजुदों मुस्रि चरण मोसाहारि। बे खन्थाइखौ आवरायनो सानदों मुस्रि हनजित केरकेटारि। सुबुंनि जिउमा साया माया नुफा माफा नुजाफैयो सुबुंनि जिउमा। सोमखोर मिथिंगा बिखायाव मोगथां महर जोनोम लाफैदों मुलुग बिखायाव। सुबुंनि जिउआ बिबार बादि दानो दं दानो गैया सुबुंनि जिउ। गाबनाय मिनिनाय रंजानाय खुसि लोगोआव फैफायो। मुलुग बिखायाव दान्दिसेल' जिरायफैयो। बिबार बागान गेजेर गेजेर रंजाखादो खुसि जादो गेलेखादो सोमखोर मिथिंगा बिखायाव। बै अख्रांनि जोमैया साग्लोबबोनो हागौ। सानस' हाया मिथिस' हाया बबेबा खनानि मोजोमसे बारहुंखा बारबोनो हागौ। आलायारन अखाफोर हाथरखि हाला अराय जुगामि। सोमखोर मिथिंगा महरखौ नागारलांनो गोसो गैयामोन। मुलुगखौ बोरै नेवसिलांबावनो अबंलावरियाबो बुंस' हाया बबे समाव जिउ गोमोरलांगोन। हरै बारै गोसोम फैसालि साया माया नुफा माफा नुजाफैयो सुबुंनि जिउमा।